दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेब बरायनानै लाग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव सोलोंथाइखौ लानानै भारत सरकारनि इडुकेसन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधानजों एबसुआ मा आयदाखौ लानानै सावरायनाय जादों बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव गुवारै फोरमायना होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। भारतनि इडुकेसन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टीम जेरै एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोनजों लोगोसेनो लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोना लोगो हमनानै सोलोंथाइ बिथिंखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनायनि गुबै आयदाफोराव दङमोन सिटेटआव लेंगुवेज 1 बर' रावखौ थिसननांगौ आरो बेनि बागै सिगाङावनो मेम'रेन्डामबो साबमिट खालामनाय जादोंमोन। बेनि सोमोन्दै आं सिगाङावनो मोनसे भिडिअ आपल'ड खालामखांबाय। दा सिगांनि मेम'रेन्डामाव थाखानाय बायदियै सिटेटआव लेंगुवेज 1 बर' रावखौ थिसननायखौ भारत सरकारा एप्रुभ खालामबाय। बेयो जोंनि थाखाय मोजां खौरां। दायो नेक्स्ट जेब्ला सिटेट जागोन, बर' लेंगुवेज 1 आ फैसिगोन, अब्ला बर' मिडियामनि केन्डिडेटआ बेखौ एप्लाइ खालामनो हासिगोन। नैथि आयदायाव दङ क'क्राझारनिफ्राय जागायनानै धेमाजिसिम आरो बुरलुंबुथुरनि खोलाहा जायफोर डिस्ट्रिक्टफोरा बर' डमिनेटेड, जेराव पिएमश्री केन्द्रीय बिद्यालय दङ आरो जेएनबि एबा जवाहरलाल नवोदया बिद्यालय दङ, बेवहाय बर' साबजेक्ट एबा बर' एमआइएलखौ थिसननांगौ, जिहेथु बेवहाय बर' स्टुडेन्टफोर दङ आरो 8 शिड्युल लेंगुवेज हिसाबै आरो आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बैयाव बर' एमआइएल साबजेक्टखौ थिसननांगौ। बैफोर जाहोनखौ लानानै जेराव मिनिमाम 15 बर' स्टुडेन्ट थागोन, बेयाव बर' साबजेक्टखौ थिसननायनि थाखाय बिथांमोना टिचार एपइन्टमेन्ट होगोन बा साबजेक्टखौ एलाउ खालामसिगोन होननानै भारतनि इडुकेसन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। लोगोसेनो गोदानै पिएमश्री केन्द्रीय बिद्यालयखौ माखासे जिल्लाफोराव मोननो हाबाय आरो एडिशनेल नवोदया बिद्यालय गायसननो थाखायबो दाबि दैखांनाय जादों। मा जायगायाव गायसननाय जागोन बेनि लिस्टखौ उननि समाव मिथिनो मोननाय जागोन। गुबुन फारसेथिं अल इन्डिया सैनिक स्कुल इन्ट्रेन्स एग्जाम क्लास 6 नि थाखाय अल इन्डिया लेभेलाव बर' मिडियामनि स्टुडेन्टआ बेयाव बर'जों इन्ट्रेन्स एग्जामखौ होनो मोननांगौ एबा कुइसन पेपारा बर' जानांगौ। दा बेवहाय बर' रावनि कुइसन पेपार गैयैनि थाखाय बर' मिडियामनि स्टुडेन्टफोरा बेयाव एपियार जानो हाया। बैयावहाय एसामिस, बेंगलि एबा गुबुन हारिफोरा हायो। दा बैफोरखौ नोजोर बोनानै बर' स्टुडेन्टफोरनि थाखाय बे सुबिदाखौ खालामनानै होगोन होननानै फोरमायदों एबा खोथा होबाय। नेशनेल काम मिन्स मेरिट स्कलारशिप क्लास 8 आव बेखौ लानानै एबसुआ गोलाव समनिफ्राय दाबि खालामबोदोंमोन, जेराव बैहाय बर' कुइसन पेपार नांगौ। मानो होननानै बुङोब्ला क्लास 8 नि बर' स्टुडेन्टफोरा बैयाव एप्लाइ खालामनानै इन्ट्रेन्स एग्जामखौ पास जायोब्ला बिसोरो स्कलारशिप मोनगोन आरो बेजोंनो गाव गावनि फरायनायाव खरसाखौ मोननानै फरायलांबाय थानो हागोन। दा बेखौ एबसुनि मेम'रेन्डाम होनायनि आदाराव बेखौ गिबि खेबनि थाखाय एलाउ खालामबाय। दा बैफोरनो मेजर इस्युमोन भारतनि इडुकेसन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान बिथांजों सावरायनाय आयदाफोरा। बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै माखासे दफाफोराव इडुकेसनेल इनस्टिटिउसन लिरनाय दं, जेरै बरमायाव बड'फानि मुङाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि गायसननाय, उदालगुरि भैरबकुन्द'आव ट्राइबेल इउनिभारसिटि केम्पास गायसननाय, लोगोसेनो एनआइटि गायसननाय आरो गुबुन फसंथान गायसननाय आरो दिल्ली इउनिभारसिटि आरो सिलचर इउनिभारसिटियाव बर' डिपार्टमेन्ट इन्ट्रडिउस खालामनाय। दा बैफोर लिस्टखौ गथायनाय जादों आरो बे सावरायनायनि फिथाइया पजिटिभ आरो फिथाइ गोनां जादों होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायना होदों। बेनिखायनो फैबाय थानाय 3 निफ्राय 6 दाननि गेजेराव जायफोर मेजर डिमान्ड दंमोन सेन्ट्रेल लेभेलाव बर' मिडियामनि इडुकेसन, एमआइएल, पिएमश्री केन्द्रीय बिद्यालय, जेएनबि, सिटेट, बैसोर दाबिया फ्राय सुस्रांजानायनि लामायाव फैबाय। दा बैफोर जेंनाया सुस्रांजायोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव जागोन। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।